गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव सिगाङावनो बरायग्रोबाय ओमफ्राय नोंथांमोनाथ' भाइरेल जानायखौ नुखाबाय ओमफ्राय दा बे भाइरेलखौ सोर खालामखो नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों मोनथिजोबगोन आरोखि ना भाइरेलखौ सोर खालामारा बे भिडिअखौ आङो बि बसुमतारी इउटुब चेनेलनिफ्राय लानाय जादों ओमफ्राय बिनि चेनेलनि लिंकखौ आङो डिसक्रिपसनाव होना दोनगोन नोंथांमोना फुल भिडिअखौ नायबानो जाबाय आरोखि ना दानिया फै नायनि रन्जय आच्छा माथो माबा मा होनोमोनलाय फेसबुक इउटुब बोलाबानो माथो खावब्ला नोंनिल' भिडिअ नुफैदों रा एब्र फेसबुकाव ए माने नों सिगाङावहाय मबाइल फाननायनि मोनसे भिडिअ लाबोखादोंमोन ना थारमाने आच्छा आच्छा औ माने आं नै भिडिअ बानायदों आरोखि ना एसे फोरमायना हरलाय मारै जादों माने मबाइलाव दंमोन आरोखि ना बे रन्जयनि मबाइलाव दंमोन ओमफ्राय बे मबाइलखौ फानबाय आरोखि थारमाने आं गोदो मोनसे मबाइल दंमोन आंनि फार्स्ट गोदो मबाइल सालायनाय इउटिउब माबा फेसबुक बेलाबाय थानाया बारा क्लियारिटि गैया मबाइलाबो वन प्लास होनना बुङो माबा लादोंमोन 19,000नि मबाइलमोन आरो बे मबाइलखौ आं दालाय फानदों ना वन प्लास मबाइल दंमोन आरोखि ना 19,000नि बेबायदि जादों आरो ओमफ्राय फरायनो लानानैसो आइफन लादों दा बेबायदि जालांदों आरो काहानिया ओमफ्राय बे मबाइलखौ आङो थारमाने बे भिडिअखौ आङो गोदो जों इन्जय खालामनाय समाव खेबला बायदोंमोन आरो ना खेबला बायनाय समाव बेखौ आङो डिलिट खालामबायमोन आरो फाननायाव इन्जय खालामनाय समाव खेबला बायदोंमोन आरोखि ना बेनो भुल बेबायदि खेबना मालाबाबो लानो नाङा आरो खेबबाय जोब्बाय दानदो संगे संगे डिलिट खालामनाय बुस्थुआ माबोरै थाहैखो जादों ओमफ्राय जाय मानसिनो मबाइल फानदों बे मानसिनाव सोंहरदोंमोन आरोखि ना 50,000 दाबिदों केमफ्राइनाव 30,000 ओमफ्राय आच्छा स्क्रिनशटबो दंजोबखायो माने आं सानदों माने एब्रहाय माथो रन्जय ब्रादारनिल' माथो भिडिअ मोनखायो मोननायालाय साइबार क्राइमावहाय रिपर्ट होबाबो जागोन ओमफ्राय एफआइआर थानायाव पुलिसाव थांनानै एफआइआर होबाबो जागोन थारमाने घटनाया जाहैबाय भाइरेल जानायनि खार'ना बे हौवाया इन्जय खालामनायफ्राव जेनेबा बेबायदि जानायावहाय भिडिअ खेबना लादोंमोन आरोखि ना रन्जया ओमफ्राय दा बियो मबाइलखौथ' फानबाय दानदोंमोन होनदों गावलाय दाननायावबो नोङो मबाइलाव मोननै मोनथाम फिचार्स जायो जेनेबा नोङो जिमेलफोराव दोननाय मोनबा जेनेबा मबाइलावथ' लिंक थायोना जिमेलफोरजोंहाय दा बेफोरावबो जिमेलाव सेभ जानानै थायोबा मबाइलखौ फानबाय जिमेलखौहाय लग आउट दाननानै हरनो रोङाखिसै ओमफ्राय नोङो मबाइलाव डिलिट खालामबाबो नोङो रेसेन्ट डिलिटेड बिदि मोनसे थाइबावोना अपसन बेबायदियावहाय थांनानै थायो बेखौ दाननो रोङाखिसै बियो खम जारला बेफोर दा नै बेबायदि बुहुलावनो हौवानावथ' बारा थाङा दायफ्रा बुहुला लाजिनांनाया हिन्जावासो बांसिन लाजिनाङो बेनो आरोखि ना जिखुनु जाया आं बेखौल' बुंगोन ओमफ्राय बेबायदि भाइरेल खालामनाङा मालायनि लाइफखौबो एसे बरबाद खालामनाङा आरोखि ना बिस्राबो न'खर दं बिमा बिफा दं बिब' बिनानाव दं बिदा फंबायफोर दङ जानो हागौ ओंखायनो बेफोरबायदि भिडिअखौ भाइरेल खालामलाबायनो नाङा भिडिअआ बेसेनोसै आं बांद्राय गोलावबो खालामबाय थाला बाय